Ada सुमफ्राम फिथाइ जानो? आं जाया। मानो? आं जानो बादों। जायाब्ला आं गाज्रि मोनगोन। मानो? ओरैनो। मानो ओरैनो? नों मानो बिब्दि आब्रा खालामना हामा? मानसिफ्रा नुब्ला मा सानो? नों मानोथो आं फिथाइ होनायखौ जाया? बिदिब्ला नों आंखौ गाज्रि मोनो? बेवहाय मोजां मोननाय, गाज्रि मोननायनि मा बाथ्रा दं? बुंबायना आं जानो बादों होननानै। नङा, नों आंखौ थगायदों। नों आंखौ गाज्रि मोनो। बेनिखायनो एरा खालामो। बे गाज्रि मोननायनि बाथ्रा नङा बिनानाव। आं नोंखौ बोरै बुजायबावनो? हट बिदिबा जानोसै आं। खुलुमबाय रायजोफोर। दिनैथ' जों 19 दिन जाबाय। बिनि आवगायाव मोनसे क'क्राझाराव मोनसे जोंनि बड'लेण्डनि चिफ प्रमद बर'आ मोनसे माबा सोंदों आरो बे माने गोमालांनो नागिरनाय गोबां फिल्मफोर दं दा मेथाइफोर दं बेखौ प्रिजार्भ खालामफिननांगौ आर्काइभ बादि। दा बे हिसाबै मोनसे कमिटि खालामदों, अफिसियेलि कमिटि जाबाय। दा बाव आंखौ लिंहरनानै सोंदोंमोन आलायारननि सोमोन्दै। बे समाव आं बुंदों जे आलायारना माने 35 बोसोर जाबाय। 32 बोसोरसोआनो माने 30 बोसोरनि बारानो रावबो रायजो राजाखौ नुवाखै, आंबो नुवाखै आरोखि। ओमफ्राय बे लेबरेटरियाव दंमोन, ओमफ्राय माबायाव दं, आर्काइभआव दं। दा बे मा अबस्थायाव दं आंना डाउटफुलमोन आरो दंना गैया बेखौ आं बुजिनो हायामोन। खारन बे 8 बोसोरसोनि आगोलाव बे माबायाव गुवाहाटीनि मोनसे आर्काइभआ जोंनि आलायारनखौ फिनबिदोंमोन आर्काइभआव। ओमफ्राय हरजायाखै आरो माबा टेकनिकेल प्रब्लेम दं, हराखै। दा आं बेखायनो आं गोसोआव नांदोंमोन हाब टेकनिकेल प्रब्लेम दं माने माबा गाज्रि जाबाय नामा होननानै। आरो नेगेटिभ दंमोन माबायावबो, बेबो मा 32 बोसोर जाबाय मा जागोन मा माया। ओंखायनो आं बुंदोंमोन जे बे माबाया आलायारना मा कन्डिसन दं आं दिनै दिनाव बुंनो हाया, बेखौ जों फुङाव ओमफ्राय बम्बेआव थांबासो जों माने मिथिगोन आरो। बेनिफ्राय जेला माबाया जोंहा गोसो गुदुं जानानै जों जेरैखि जाया जोंहा बे आलायारनखौ लायनांगौ होननानै जेला माबा लाबाय, कमिटि फर्म जाबाय। ओमफ्राय लोगो लोगोनो जोंहा बे आलायारनाव प्रडिउसारा 13 जन दं। मोनसे जोंहा माने डिड अफ पार्टनारशिप खालामनानै 13 जन प्रडिउसारा माने एग्रिमेन्ट जाखानाय दंखायो आरो। माने आलायारन बिगोमाया आसल बिगोमाया ना बिनि खुनु माबा गोरोन्थि गैया आरो। बिराद डाउटफुल आरो। जायखिया जों नाजानायनि उनाव जों 1 सप्ताहनि उनाव जों क्लियार जाबाय। जों नाजायै एकदम खालामनानै दा दिनैनि दिनाव मैया जों फाइनाल माबाखौ डिजिटाइज खालामनाय जाबाय। मैया जों फाइनाल चेकआप खालामबाय एकदम दा माने गोदान समाव आरो। माने कालाराबो गोदोनिफ्राय साबसिन जाबाय, साउन्डखौबो एसे पलिश खालामनानै डिजिटाइज जाबाय नालाय। गोदो माने फिल्मावबा फ्रेफ्रेफ्रेफ्रे शब्द जायोमोन एसे, दा माने डिजिटाइज जानानै क्लिन जाबाय। आरो पिक्चाराबो गोदो माने फाइनाल एसे फ्रेम स्केन मासखौबो जाबाय, मोजां फ्रेमाव फैबाय। दा बे हिसाबै बुंनो थाङोबा गोदोनि आलायारन पुनर्जन्म आरो दिनैनि बे आलायारना पुनर्जन्म जाबाय मोनसे। बे माने 25 बोसोरनि उनाव बे जोंनि आलायारना दानि आलायारना आगोलनिफ्राय एसे टेकनिकेलि माबाखालि साबसिन जागोन बायदि मोनदां। बे जादों आरो बेनि थाखाय फार्स्टआवनो आं दाबो माबा होनां धन्यबाद होनांगौ जोंनि बिटिसि चिफ। बे जे माबा जानानै जोंसो एप्रच खालामनांगौमोन, जों माबाफ्रासो फिल्म बाकारा प्रडिउसारफ्रा थांनानै एप्रच खालामबासो जों बिनांगौमोन, खावलायनांगौमोन। ओमफ्रायसो बे हरगौमोन। दा ओरैबायदि उल्था जादों आरो माने जायनो माने चिफ बिगोमा बेनो ओरैबायदि गरम जानानै गावनो माने आवगायबोदों। दा बेनि थाखाय जों रायजो राजाफ्रा बयबो बेनो थेंक्स होनांगौ। आरो दा बे फिल्मा आल्टिमेटलि बे आलायारन फिल्मा रायजोनि फिल्म आरो दा। जेरै बे माबाखौ नों बिमा बिफाया गथ'खौ जे खाङा होमबा, फिसाजोखौ फेदेरनाय उनाव हाबा जानानैथ' थाङा होमबा, थिग आलायारनाबो जोंनि बे 13 जन प्रडिउसार जाय गोदोनिफ्राय दंमोन आर्टिस्टफोर बिराद खाथिजों बिराद खस्थ' मोनदों प्रडिउसार बिगोमा आरोबाव। दा बाव 9 जना मानसिया माबादों फैसा होदों, बे हिसाबै प्रडिउसार होदों। ओमफ्राय जों जेरै माबादों जेरै माबा नीलकमल दा स्क्रिप्ट राइटार, बेथ' जों फिल्म खालामनायाव हिरम्ब नार्जारी, ओमफ्राय महिनी मोहन ब्रह्म, आं जों फिल्मफ्राव गुदिनिफ्राय जोंना कन्ट्रिबिउसन दं आरो। दा जोंनि बे टेकनिकेल बा आर्टिस्टिक कन्ट्रिबिउसनखौनो जों केपिटेल हिसाबै लानानै जों साब्रै, ओमफ्राय जाय फैसा होदों बिनि माने कन्ट्रिबिउट खालामदों 9 जना बिसोर, गासै 13 जना जोंनि प्रडिउसार। दा बाव ओरैबायदि होदों, खायफा माने 1 लाखनि बारा होदों, खायफा 1 लाखनि खम। दा जों बे प्रडिउसारनि 9 जननि बिथोराव जों जायहा माने 1 लाखनिफ्राय बांसिन फैसा होदों जों बिसोरखौ चिफ प्रडिउसार हिसाबै माबायाव टाइटेल कार्डआव होदों। जास्ट सनमान होनाय आरो। बे बाकिया एस'सियेट प्रडिउसार आरो जोंबो गासैबो 13 जना प्रडिउसार। दा ओंखायनो बे प्रडिउसारनि खेथ्रआव बिगोमाया सोर, बिनि खेथ्रआव गोनो गोथो जानो नाङा। ओमफ्राय आं बे मिथियाव बुंदों बे माबायाव आं फैनायनि आगोलाव जेब्ला बे जोंहा सिबा दैथायहरबाय जे जेरैखि जाया नायनांगौ आरो। होमबा आं जोंनि बे गोदोनिफ्रायनो जाय माने जोंनि प्रडिउसार आरो, जाय गोदोनिफ्रायनो जों आलायारन खालामजेननायनिफ्राय आं कनसाल्ट खालामो। सानैसो प्रडिउसार दं फुराना, दाबो जों एक्टिभ दा बिसोरजों आं कनसाल्ट खालामदों। ओरैबायदि जोंना सिबा ओरैबायदि बिराद इन्टारेस्ट होदों, ओरैबायदि जिनिसखौ नायनांगौ। दा मा दं आं बुंनो हाया, नोंबो बुंनो हाया, आं बुंनो हाया। नायग्रोनोसै। दा बेबो बिराद बिसोरबो होबाय थांनानै
नायनानै जाबाय बे जिनिसखौ मोनबासो जों रायज्लायनो हागोन ज' खालामनो हागोन दा जिनिसा दंना गैया मोनगोन जेरैखि जाया जों फैबाय जों माबानि गोसो गुदुं साब्रै फैबाय जोंनि डक्टर मिहिर दं मनेस्वर दं ओमफ्राय ओरै गसाइ दं